हिसाबैथ' जोंहा मानाव गेदेर रुंसारि रामबुजु बिथां आफादाव एन सबाय होनना बुङोमोन। दा बिथांनि मोनसे मुंख्लं खाम्फा दिनै बेखेवनाय हाबाफारि दङमोन। बेवहाय आलासि हिसाबै लेंहरनाय हिसाबै आङो बे हाबाफारियाव नुजाफैनाय जादों। आदसा बिथाङा माब्ला बबे समाव आफादाव थाङामोन? बिथाङा एक्सुवेलि बुंनो थाङोबा जों बिथांजों आंजों समब्रा समब्रि 1993आव जोङो एखेलगे बे समाव BSF मोन बर' सिकिउरिटि फर्स। बेखिनि समाव जों सानैजों लोगो मोनलायदों, एखे ट्रेनिंखौनो जों लादों। दा बेवहाय आंहा बिथांनि सायाव जथेस्थ' फोथायनाय आरो लोगो हिसाबै मोनसे सोमोन्दो दंलायोमोन। बिथाङा 2003नि 18 जुनाव बिथाङा मुंख्लं जादों। बियो एक्सुवेलि बुंनांगोन जोङो थोंजोङै बियो भारतारि रौनिया हान्जाजों मोनसे मोगा मोगि जानायाव बिथाङा अबथिरा जिउ बावदों। दा बर' रायजो राजाफोरनिसिम नैबे हाबाफारिनि लोब्बा लाखिनानै मा मेसेज हरदों? मेसेजआ बेनो, जेनेबा जेसेबांनाखि बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफोरा मुंख्लं जालांदों बिथांखौ जों जेरै सनमान होदों, जाहाथे उनफ्रावबो जायफोरा दङ बिथांमोनखौ जाहाथे न'खरजों लोगोसे गासै रायजो राजाफ्रा बिथांनि मान बावनानै, बर' जाथिनि मान बावनानै बर' रायजो राजाखौ खौसेथि माबा मोनसे लामाजों लांनो थाखाय जाहाथे जों बिथांमोनखौ मान बावोब्ला जोंनि भबिसत जाय जेराव जोंनि माखासे आन्दलनफोरखौ बिथांमोननिनो गोलोमदै थैजों सोरजिबोनाय माखासे जेरैबायदि मोनसे एग्रिमेन्टआव फैदों, बेफोरखौ लानानै जाहाथे रायजो राजाफ्राबो मोनसे अनखांनाय फैयो। बेखौ लानानै जाहाथे बिथांमोन मुंख्लंफोरखौ जाहाथे सनमान होयो, बेखौ आं जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननि जानानै साफ्रोमखौ खावलायो। नैबे रामफलबिल गामिनि रामबुजु, जोंहा बिथाङा एनडिएफबिनि मस्ट सिनियर। बिथाङा जोंनिनो नैबे रामफलबिल गामिनि साहा दैमुगुरि होननाय गामियाव बिथाङा आर्मिफोरजों गावथारजानाय जादों। बिथाङा बेजों सानै दंमोन, सासे खारग'दों। बिथाङा आर्मिनि आखायाव गावथारजानो गोनां जादों। बिथाङा हरनि 3टायाव गावथारजादों। बिथाङा हाग्रा गेजेराव उन्दुदोंमोन जे बिथाङा आर्मिफोरजों मोगा मोगि बेंजानानै बेनिफ्राय गावनाय समाव बिथाङा उन्दुलांदोंमोन। बेनिफ्राय गावनि आखाइनि हाथियारखौ आर्मिखौ गावफिननो नागिरदोंमोन। बे समाव जोङो बिथांखौ जोङो मोजाङै मिथिगौ बिथाङा बोरै थैदों। आंनि गामिनि साहाजोंनो बिथाङा गावथारजादों। दा बिथाङा गावबो गावफिननो नागिरदोंमोन, दुरभाग्य बिथाङा गावस्लाबनो हायाखै। आङो नैबेखौ बुंनो सानो, दा जे बिटिआरनि जायफोर पावाराव दैदेनबाय थादों बिथांमोनखौ जाहाथे बे बिथांनि न'खरखौ एसे सहाय होजानो लुबैदों। जोंहा बिबाजै दङ, रामबुजु सारनि बिबाजै दङ आरो बिजादै फिसाफोर दङ। जाहाथे बेफोरखौ एसे दानि सरकाराव थानाय सारमोनहा साख्रि बाख्रिनि जाहाथे सुबिदा होयो। आं बेखौ ओनसोलनि जानानै आङो बेखौ बुंनो खावलायो, जाहाथे मोजाङैनो मोजां बिसोरनि न'खरा मोजाङै सोलियो। बेनि थाखाय आङो बिटिआरनि बयखौबो आं खावलायबाय, दैदेनगिरि सारमोनखौ।